खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। बे भिडिअखौ गासिबो नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय। जोंहा पीएम किसाननिफ्राय मोननैसो गोनांथार आपडेट ओंखारना फैदों आरो बेजों लोगोसेनो आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा दासिमबो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोननो हायो बे चेनेलनि गेजेरजों। दायो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा पीएम किसाननिफ्राय मा मोननैसो गोनांथार आपडेट ओंखारना फैदों आरो थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना गासिबो बे भिडिअखौ नायदों जानांगौ। दा बेहाय आं माखासे गोनांथार बाथ्राखौ खोन्थाहरनो सानदों दे जोंहा पीएम किसानाव मोननै गोदान आपडेट ओंखारना फैदों। बेनो जाहैबाय जोंहा बेनिफिसियारि स्टेटासआथ' सिगाङाव बियो दंखायोमोन, बे माबाया दंखायोमोन, नाथायबा बेहाय माखासे गोदान आपडेट जादों। आं बेखौ नोंथांमोना दायो खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नेम कारेक्सन आज पार आदार बिनि थाखायबो जोंहा मोनसे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों। आं बेखौ खोन्थाहरनो सानदों। फार्स्टआवनो नेम कारेक्सन आज पार आदार बेखौ खोन्थाहरनो सानदों। नोंनि बे जेनेबा पीएम किसान एप्लाइ खालामनाय समाव नोंनि नामा गोरोन्थिफोर जाफ्लांदोंबा नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन आदार बायदियै। आदाराव जेनेबा मा नामा दङ, नोंनिया माबायदि हांखोआव लिरनाय नोंनि नामा, बेबादिनो नोंथांमोना कारेक्सनखौ खालामनो हागोन पीएम किसाननि नामखौबो। आं बेखौ बेहाय खोन्थाहरनाय जाबाय। बेनिफ्राय जोंहा बेनिफिसियारि स्टेटासआव बेहाय थांनानै आं दायो नोंथांनिसिम खोन्थाहरनो सानदों। बेहाय जोंहा मोननैसो आपडेट ओंखारना फैदों। बेयो मैयानिफ्रायसो बे गोदान टेबा जादों दै। आं बेखौ दायो नोंथांनिसिम खोन्थाहरनो सानदों। सिगाङाव जोंहा बेनिफिसियारि स्टेटासआ बेबादि नुवामोन, दायो एसे बेलेग जाबाय। दा नोंथांमोना आंनियाव माने गोबाङानो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ हरदोंमोन। दा बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानै आं नोंथांमोननिसिम मोननैसो बाथ्राखौ आं बेहाय दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो गासिबो भिडिअखौ जोबजासिम नायलांलायदो। गिबियावनो आं बेहाय रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनोसै। रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ आङो बेहाय ब्लार खालामना होनाय जाबाय दे प्राइभेसिनि थाखाय। नोंथांमोना बेहाय फैनानै गावबा गावनि स्टेटासखौ नायफैनो हागोन बे पीएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानै। बिनिफ्राय नैबे केपचा क'डआव मा लिरनाय दङ, माबादि हांखो गिदिर फालानिबा गिदिर फालायाव लिरबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना गेट डाटायाव थुनानै नोंनि बे स्टेटासखौ नायनो हागोन। दायो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा मा गोदान आपडेट ओंखारना फैदों। दा बेहाय जोंहा पार्सनेल इनफरमेसन नोंनि बे पीएम किसान रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव नोंनि बे डिटेल्सखौ बेहाय नोंथांमोननिसिम देखायगोन। दा बिनिफ्राय जोंहा मोननैसो गोदान अपसनानो जाहैबाय जोंहा एलिजिबिलिटि स्टेटास, बेबादि मोनसे टेब नुगोन नोंथांमोना आरो बेजों लोगोसेनो जोंहा लेटेस्ट इनस्टलमेन्ट डिटेल्स बिनि थाखायबो मोनसे आपडेट नुनो हागोन। दा बेहाय जोंहा मा आपडेट फैदों आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों। जेरै गिबियावनो एलिजिबिलिटि स्टेटास आं बे टेबाव थुनानै नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों। बेहाय जोंहा मा गोदान अपसन फैदों, जेरै लेन्ड सिडिं बेथ' स्टेटास बियो बिथांना येसआनो जाना दङ। इक्यूआईसी स्टेटास बिथांनिया बेबो येसआनो जाना दङ, नाथायबा बिथांनिया आदार बेंक एकाउन्ट सिडिं स्टेटास न' जाना दङ। माने बिनि बे आदारा बेंक एकाउन्टजों लिंक जायाखै, जायनि जाहोनाव बिथाङा फैसाखौ मोननो हायाखै। नाथायबा मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव लाबोनो जाबाय, जेनेबा नोंथाङा बेंकआव थांनानै नोंनि बे आदारखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाबोयोबा, नाथायबा दासिमबो नोंथांमोना स्टेटासआव चेक खालामोबा बेहाय न'आनो देखायोबा नोंथांमोना एसे नेबानो जाबाय। जायखिजाया लिंक खालामखांनायनि उनाव बे बेंक एकाउन्टखौ नोंथाङा माने आदारखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाय समाव 15 डेज लायोनो, माने 15 दिननि उनावसो बिथांमोनहा आपडेट खालामना होयोनो बे माबायाव पीएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव। माने 15 डेजसो लागोन आरो जायखिजाया नोंथांमोना 15 डेजसो नेबानो जाबाय बेहाय स्टेटासखौ आपडेट जानो थाखाय बेहाय 15 दिन लायो आरो माने। दा बेहाय जेनेबा नोंथांमोना गोबाङानो आरो आंनियाव सोंहरो बे आङो बेंकआव थांनानै आंनि बे आदारखौथ' बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाबाय, नाथायबा नोंथांमोना मिथिया गोबां मानसिफ्रानो जेनेबा माब्रै बे गावनि बेंक एकाउन्टआ आदारा बेंक एकाउन्टजों लिंक जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना माब्रै गावनो नायनानै लानो हायो आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दे। गोबां मानसिफ्रानो नोंथांमोना सोंबाय थायोमोन। नोंथांमोना बेहाय नायनो हागोन इफ इउ हेभ अलरेडि सेड इट प्लिज क्लिक हियार टु चेक द सेडिं स्टेटास। दा नोंथांमोना नैबे क्लिक हियार अपसन नुदोंना, बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय। बेहाय थुना होनाय लोगो लोगो जोंहा माने आदारनि अफिसियेल वेबसाइटआव लाना थांगोन, जाय वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना गावनि बे बेंक एकाउन्टआ आदारजों लिंक जागोन ना जायाखै एबा आदारा बेंक एकाउन्टजों लिंक जागोन ना जायाखै बेखौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन। नोंथांमोना आदार नाम्बारखौ बेहाय होदो। आदार नाम्बारखौ बेहाय होखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबे केपचा क'ड नुदोंना, बे सिकिउरिटि क'डखौ नोंथांमोना गोजौआव नैबे थुना होबानो जाबाय। बिनिफ्राय सेन्ड अटिपि अपसनाव नोंथांमोना थुना होनानै नोंनि बे आदारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन। बे अटिपिखौ साबमिट खालामबानो नोंथांमोननि बे स्टेटासखौ नोंथांमोना नुनो हागोन, नोंनि बे आदारा बेंक एकाउन्टजों लिंक जागोन ना जायाखै। लिंक जाबायबा नोंनि बे बेंक एकाउन्टआ आदारजों लिंक जाबाय बेबायदि लिरनाय फैगोन। बिनिफ्राय लिंक जायाखैबा योर आदार इज नट लिंक टु बेंक एकाउन्ट बेबायदि फैगोन। दा बेहाय नोंथांमोना नायफैबानो जाबाय। गोबां मानसिफ्रानो जेनेबा बेंकआव थांनानैथ' नोंथांमोना लिंक खालामनो थाखाय गारनानै होयो आदार नाम्बारखौ, माबा
फर्म फिलआप खालामना होयो नाथायबा गोबां मानसिफोरनिखौनो थाबै माने लिंक खालामना होआ नोंथांमोना बेखौ गोबाङानो मिथिया जानांगौ आं लिंक खालामना हैबायमोन नाथायबा दासिमबो लिंक जानाय जायाखै बेखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिया दा बेनिखायनो नोंथांमोना बेहाय फैनानै स्टेटासखौ चेक खालामबानो जाबाय जाहाथे गासिबो नोंथांमोना मिथिनो हायो नोङो बे डकुमेन्ट्सखौ हैबाल' जाया नोंथाङा गावनो चेकबो खालामनांगौ जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो नोंनि बे आधार नाम्बारा थारैनो बेंक एकाउन्टजों लिंक जागोना जायाखै बेखौ नोंथांमोना बेहाय फैनानै मिथिनो हागोन दा बेनिखायनो आं गुरैयै नोंथांमोनजों गासिबनिसिम खावलायो नोंथांमोना बे वेबसाइटआव फैनानै चेक खालामफैबानो जाबाय आं बिनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्शनावबो होनानै दोनदों आलदायै दानिया बे जाहैबाय जोंहा मेन खोथाया दानिया फैदो जोंहा मानि थाखाय बिथाङा फैसाखौ मोनाखै बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय बिथांनिया आधारा बेंक एकाउन्टजों लिंक जायैनि थाखाय फैसाखौ मोनाखै दायो जों बेखौ मिथिनो हाबाय दा बेनि डिटेल्सखौ आं खोन्थाहरबाय एसे उनाव नोंथांमोना मिथिनो हागोन जायफोरना स्टेटासा गासिबो थिगबाबो बिथांमोना फैसा मोनैनि जाहोन दं आं बेखौबो खोन्थाहरगासिनो दङ लासैनो फार्स्टआवनो बिनि अप्सनाव नायनो हागोन एफटिअ प्रसेस बिथाङा फार्स्ट इनस्टलमेन्टखौ मोननो हादों माला मोननो हादों बेखौबो खोन्थाहरनोसै आङो नैबे देग्लाय बोसोर फेब्रुवारिनि 1 थारिखआव बिथाङा फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हादों नोंथांमोना बेखौ नायनो हागोन माने बिथाङा एबारनिफ्रायसो फैसा मोननाया स्टार्ट जादों दै नाथायबा बिनिया नैबे मा होनो गावनि बे बेंक एकाउन्टआ आधारजोंनो लिंक जायाखै अब्लाबो बिथाङा फैसाखौ मोननो हादों नाथायबा दा बुंनो हाला मानि थाखाय बेबादि जादों दानिया फैदो जोंहा आं सेकेन्ड अप्सनखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों नाथायबा मोनसे खोथा फार्स्ट इनस्टलमेन्टखौथ' बिथाङा जेनेबा दाथ' जोंहा 13थि इनस्टलमेन्टआ फैसाखौ मोनखांबाय नाथायबा बिथाङा दासो फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनजेनदों दाथ' जोंहा 14थि इनस्टलमेन्टसिम फैलायलांबाय दे दा बेहाय नोंथांमोना बेफोरखौ नायफैनो हागोन आं बेखौ खोन्थाहरला 13थि इनस्टलमेन्ट आं दायो थुनानै होबाय जेनेबा दाथ' जोंहा 13थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनबाय नालाय दा बे स्टेटासाव नायफैबाय नोंथांमोना नुनो हागोन एफटिअ प्रसेस न' बिथाङा एफटिअ प्रसेस न' जाना दङ बिनि थाखाय बिथाङा 13थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनाखै आरो 13थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ बिथाङा बोरै मोननो दाख्लै बावैसो बिथाङा फेब्रुवारिनि 1 थारिखआवसो फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनदों दा बेहाय माखासे जाहामेला दङ आं बेखौ लासैनो खोन्थाहरगासिनो दङ गिबियावनो आं नोंथांमोननो बेलेग सासे मानसिनिखौ आरोबाव खोन्थाहरनो सानदों जायनि स्टेटासा एसे बेलेग आं दायो बेहाय नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों आं बेहाय ब्लार खालामना होनाय जाबाय दे नोंथांमोननि बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ WTG बे जाबाय जोंहा केपचा कड बिनिफ्राय गेट डाटायाव आं दायो बेहाय थुनानै होबाय दा बेहाय थुना होनाय लोगो लोगो बिथांनियाबो गासिबो थिगानो दङ जेरै मा दङ मा गैया आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों जेरै एलिजिबिलिटि स्टेटास बिथांनियाथ' गासिबो थिगानो गोजा राइट सिनानो गोजा जेरै लेन्ड सिडिंआवबो बिथांनिया येस जाना दङ EQIC आबो बिथांनिया येसआनो जाना दङ नोंथांमोना नायनो हागोन नै बिनिफ्राय आरो बेजों लोगोसेनो आदार बेंक एकाउन्ट सिडिं स्टेटास बेबो बिथांनिया येस जानानै दङ बेखौ नोंथांमोना गासिबो नायनो हागोन दे गासिबो बिथांनिया थिगानो दङ बेखौ नायोबाथ' जोङो मिथिनो हाबाय बिथाङाथ' फैसाखौ मोननांगौ फैसाखौ मोनबायानो थानांगौ दानिया फैदो जोंहा रिजन अफ इनएलिजिबिलिटि इफ एनि दा बेहाय माखासे इनएलिजिबिलिटि जानानै दङ दा मानि थाखाय जानानै दं दा बेखौ बुंनो हालालाय नै बिथाङा फैसाखौ मोनाखै दै नायनो हागोन नै मानि थाखाय इनएलिजिबिलिटि जानानै दङ इनएलिजिबिलिटिया बिथांनिया मा थारिखआव जादोंमोननो जोंहा 2021 मायथाइनि मेनि 11 थारिखआव बिथाङा इनएलिजिबिलिटि जानायनि थाखाय फैसाखौ मोननो हायाखैमोन दै दा बेखौ आं नोंथांनिसिम खोन्थाहरनाय जाबाय मा रिजननि थाखाय मोनाखैमोन बेखौ बुंनो हाला दानिया फैदो जोंहा लेटेस्ट इनस्टलमेन्ट डिटेल्स बेहाय थांनानै आं दायो माखासे खोथाखौ नोंथांनिसिम बुंहरनो सानदों दे दा बेहाय नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन नै जोंहा एफटिअ प्रसिड बेबो येस जाबाय गासिबो बिथांनिया थिग जाबाय नाथायबा बिथाङा 5थि इनस्टलमेन्टसिमल' फैसाखौ मोननो हादों लास्ट इनस्टलमेन्टखौ बिथाङा माला मोननो हादोंनो जोंहा 2020 मायथाइनि डिसेम्बरनि 25 थारिखआव बिथाङा 5थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हादों दै नोंथांमोना नायनो हागोन नै नैबिथिं इनस्टलमेन्ट लिरनाय दङ दानिया 5थि इनस्टलमेन्टनिफ्राय आं फैनोसै जोंहा दा मासिम जादों बिथाङा 5थि इनस्टलमेन्टनिफ्राय आरो फैसाखौ मोनाखै दै बेहाय लिरनाय थायो जेनेबा बे लिरनाय थाखायो अबे समसिम बबे डेटसिम बिथाङा फैसाखौ मोननो हादों जेनेबा बेसेबां इनस्टलमेन्टसिम फैसा मोननाय थादों बेखौल' बेहाय लिरनानै होखायो नाथायबा नैबे थुनानै नायोबा नोंथांमोना मिथिनो हागोन 6थि 7थि 8थि 9थि 10थि 11 12 13सिम बिथाङा फैसाखौ मोननो हायाखै मा जाहोननि थाखाय फैसाखौ मोननो हायाखै आं दायो बेहाय नैबे 13थि इनस्टलमेन्टआव थुनानै आं नोंथांनिसिम खोन्थाहरनो सानदों दे जाहाथे गासिबो नोंथांमोना मिथिनो हायो मा जाहोननि थाखाय बिथाङा फैसाखौ मोननो हायाखै दा बेहाय नोंथांमोना नायनो हागोन नै एफटिअ प्रसिड न' जानानै दङ बिथाङा बिनि थाखाय फैसाखौ मोननो हायाखै जाहोना जाहैबाय जोंहा मानो रिजना मानि थाखायनो आदार बेंक एकाउन्ट नट सिडेड माने बे समाव बिथांनिया बे 13थि इनस्टलमेन्टनि समाव बिथाङा मा जादोंनो फैसा मानि थाखाय हाबाखैनो आदारा बेंक एकाउन्टजों लिंक जायैनि थाखाय बिथाङा फैसाखौ मोननो हायाखै दा बिथांनियाथ' आदारा बेंक एकाउन्टजों लिंक जाबाय दा बेनिखायनो बिना गासिबो प्रसेसा थिगानो जाबाय दा बेनिखायनो एबाराव बिथाङा 14थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हासिगोन मानि थाखाय मोननो हासिगोन बिथाङा
बे 13थि इनस्टलमेन्टनि समाव बिथाङा बे गावनि लेन्ड सिटिंआबो जायाखैमोन जानो हागौ आदारा बेंक एकाउन्टजों लिंक जायाखैमोन जानो हागौ बिनि थाखाय बिथाङा 13थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हायासै नाथायबा बिथाङा एबार 14थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ 100% मोननो हागोन मानो होनोबा बिथांनि बे गासिबो एलिजिबिलिटी स्टेटासआव नायोबा नोंथांमोना नुनो हागोन लेन्ड सिटिंआबो येस जाबाय इक्वाइसिआबो येस जाबाय आदार बेंक एकाउन्ट सिटिं स्टेटासआबो येस जाबाय गासिबो मोनथामबो प्रसेसआ बिनिया थिग जाबाय दा बिनिखायनो बिथाङा एबारनिफ्राय फैसाखौ मोननो हासिगोन दा बे जाहैबाय जोंहा नोंथांमोननि गोदान आपडेटआ दानिया फैदो जोंहा जायफोर गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोननिसिम आं फंनैसो बाथ्राखौ बुंहरनो सानदों सिगाङावनो बुंहरबाय थादोंमोन नोंथांमोनाबो गासिबो बेहाय फैनानै स्टेटासखौ चेक खालामनो हायो नों गोदान एप्लाइआनो जा गासिबो नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालामनो हायो जुदि एलिजिबिलिटी स्टेटासआव नों गोदान एप्लाइ खालामदोंमोनबाबो लेन्ड सिटिंआव येस जाबायबा इक्वाइसिआव येस जाबायबा आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक जानायावबो येस जाबायबा अब्ला नोंथांमोना 110% फैसाखौ मोननो हागोन एबाराव 14थि इनस्टलमेन्टआव दे बिनिफ्राय जोंहा गोबां मानसिफ्रानो जेनेबा डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव हानि डकुमेन्ट्सखौ होयो नाथायबा जोंहा बेहाय आपडेट जानायाव एसे सम लायो दे नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो खामानिखौ मावना लाबायबो जानो हागौ नाथायबा बेहाय आपडेट जानायाव एसे सम लायो दे बे गावसिनि अफिसियेलनि खामानिनि खोथा नालाय अफिसनि खामानिनि खोथा बिथांमोना थाब मावनानै होयोबासो नोंथांमोना थाबै फैसाखौ मोननो हागोन दा बेहाय जोङो नायनानै मिथिनो हाबाय जोंहा बेनिफ्रायसो स्टेटासआव गोदान आपडेट फैदों दा बेहाय नोंथांमोना गासिबो नायफैबानो जाबाय नोंनि स्टेटासआ माबायदि जानानै दङ गासिबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन इक्वाइसिखौ होनानै लाबायबा आरो बेजों लोगोसे आदारजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाबायबा नोंथांमोना फैसाखौ गासिबो मोननो हागोन आरो बेजों लोगोसे हानि डकुमेन्ट्सखौ एग्रिकालचार अफिसाव हैबायबा नोंथांमोना गासिबो फैसाखौ मोननो हागोन एबार 14थि इनस्टलमेन्टआव आरो बेजों लोगोसे जोंहा दासान्दि बे पिएम किसाननि गोबां खामानि मावगासिनो दङ ओनसोलफ्रावबो एबा माने ओनसोलाव फैनानैबो गोबां बे डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचारनि मानसिफ्रा फैनानै गोबां खामानिखौ मावफैगासिनो दङ दासान्दि नोंथांमोनसिम जुदि सोरबाफोर मावफैयाखैबा नोंथांमोना एग्रिकालचार अफिसाव थांनानै डाइरेक्ट खामानिखौ मावहैनानै लाबानो जाबाय बिथांमोना इक्वाइसि बेबायदिनो आदार बेंक लिंक बेफोरनि गोबां खामानिखौ मावफैगासिनो दङ नोंथांमोननिसिम सोरबाफोर मावहैयाखैबा नोंथांमोना डाइरेक्ट डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै गोख्रैनो मावना लाहैबानो जाबाय नोंथांमोना 14थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनसिगोन जोंहा माने हाबथासिगोनबो नालाय बे 14थि इनस्टलमेन्टनि फैसाया जोंहा फैगोन मासावनो फैसा हाबगोन दा बेनिखायनो गोख्रैनो खामानि मावना लायोबा स्टेटासआ जुदि आपडेट जायोबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन आरो बेजों लोगोसे मोनसे दुखुनांथाव बाथ्रायानो जाहैबाय जोंहा पिएम किसाननि सिगाङाव जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टसो बे स्किम नालाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ सिगाङाव गोबांथार फैसाखौ सोना हरबाय थायोमोन पिएम किसाननि स्किमनि जोहै जेनेबा नोंथांमोना 2000खौथ' मोनो नाथायबा जोंहा गोबां मानसिफ्रानो फैसाखौ मोननाया बन्द जादों बिनि थाखाय जोंहा पिएम किसाननि फैसाया खमायलांदों दा पिएम किसाननि एबाराव बेसे बुरजा मानसिनो फैसाखौ सोना हरो बेखौथ' बुंनो हाया नाथायबा पिएम किसाननि फैसाखौ सोना हरनाया जोबोद खमायलांगासिनो दङ पार्सेन्टेज वाइज नायोबा नोंथांमोना मिथिनो हागोन फैसाया खमायलांगासिनो दङ नोंथांमोना 2000खौ मोननो हायो नाथायबा जयै सोहरनाया गोबां मानसिफोरनो पार्सेन्टेजखौ नायोबा नोंथांमोना खम नुनो मोनगोन दे खमायलांगासिनो दङ नाथायबा बे साननैसोनि उनाव बारायलांगोन आं बेखौ नोंथांमोनसिम बुंहरनाय जायो दा बेखिनियानोमोन नोंथांमोना बे स्टेटासखौ नायफैना लाबानो जाबाय गासिबो आरो लोगोसे दानिया आं बेहाय आदार कारेक्सननि बागै एसे नोंथांनिसिम खोन्थाहरनो सानदों जुदि नोंनिया माबाफोर मिस्टेकबा नोंथांमोना कारेक्सनखौ खालामना लानो हायो नोंनि बे आदारजों नोंनि बे पिएम किसाननि नामजों मिलायाबाबो फैसा हाबनायाव एसे मिस्टेक जायो दा बेनिखायनो नोंथांमोना कारेक्सन खालामनो हायो कारेक्सन नेम कारेक्सन बे नोंथांमोना थुनानै होनो हागोन जेनेबा नोंथांमोना रेजिस्ट्रेसन नाम्बार केपचा क'डखौ होनानै सार्च खालामनानै नोंथांमोना गावनि बे नामफोरखौ कारेक्सन खालामनो हागोन दे नोंथांमोना बिनिखायनो बे जुदि मिस्टेक जानानै दङबाबो नोंथांमोना कारेक्सन खालामफैबानो जाबाय दा बेखिनियानोमोन माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन बे भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम पिएम किसाननि गोदान एप्लाइआबो सोलिगासिनो दङ बिनि बागैबो आं एसे उनाव आरो भिडिअ लाबावगोन नोंथांमोना आपडेट थाबानो जाबाय चेनेलाव गोजोन्थों